फुजा नायना फैनानै बेसेबा मेंसोबायहाय दानियाबा उन्दुना थानोसै मादैया उन्दुबायानो खोमा आथिं साथिं साजोब्बाय सिंबो साबाय फाफ्लिबो साबाय बेसेबा गोबाव नायखाबाय दिनै फुजाखौनो नाया दिनै बेसेबा गोबाव नायबाय फुजाखौ दिनैनो लास्ट नायथ'ला आङो आरो साननैमानि दंबावोनो आजिखालि बारा इन्ट्रेस्टबो गैलालै फुजा नायनो मानसिबो जासारदों दे बाप रे बाप दासो थांबाय दङ आरो सोरबा सोरबि उन्दुनोसै नानि आदै आङो मेंबाय उन्दुनोसै आङो मा नायसोना फैखो फुजायाव हा आंखौबा गावसोरा लांफायासै सिरि सिरि थांखुमादों आंबो थांगौमोन ना नोंजों नोंसोरजों आदै आं उन्दुनोसै माबा दरजाखौ मारिनोसै आङो रुब्रा जमुना नानि मा जाबोखौ मा नायबोखौ माथो आंनो जेबोखौनो खिन्थायासै खिन्थाब्रा चावमिन जादों ओमफ्राय जेबो नायाखै ओरैनो मोसानाय नायदों दसे ओरैनो खुला मोसानाय ओमफ्राय नोंखौ दख'ना गानबा मा एसे मोजां नुयोब्रा गावदांदां नोंगौ सयथिनोबो नोंखौ बिराद समायना नुखायो आदै आं उन्दुनोसै नोङो थांदो दे आं उन्दुनो ओंखारसोदों मेंसोगारबाय सिं आथिं गासैबो साजोब्बाय होमबा आङो थावजों नाना होन दे दसेनो मोजां मोनगोन नोङो मालिस खालामना होनि नाङा आं उन्दुनोसै आदै थांदो नोङो आं उन्दुनो ओंखारबाय मोजां मोनगोनलै नोङो जाम्बिलाय एकदमबारे पारफेक्ट मोनखागोन आदै नाङा होनबा नोङो बुजि मोना नामा आं नाङा होनखादोंना उन्दुनोसै होनबाबो मानो बुजि मोना जाम्बिलाय आंखौनो नोङो लासिबाय आरो आं नोंनि बिमादैनि हौवासो बिमादै मानि जाबाय बिमा आरो बिमानि हौवाया मा जायो बिफा आंथ' नोंनि बिफा बायसिसोना नोंलाय आंखौ मानो लाजियो दे नानि मादै माबा ओजों फैलाय उन्दुबाय नामायो मादै मादैया उन्दुलांबाय नामायो मानो आंखौ बेफोरबायदि खालामबाय थायो बे आदैया मायो आंलाय नोंखौ उन्दुबायसो सानदोंमोन उन्दुआखै होनबा नोङो माबा मादै आं उन्दुथ'वाखै उन्दुनो नागिरदोंमोन नाथाय मा माबा आथिं आरो सिङा सासोदों बेनिखायनो उन्दुथ'वाखै माने आङो माबा नोंनियाव माबा दंमोन नामा ओमफ्राय मेन्थ' प्लासआ दङ नामा आं एसे फोनना लागौमोन गैला थां जोब्बाय दे जेबो नंला दे होमबा थांदो मादै उन्दुदो आंबो उन्दुनोसै दे उन्दु दे मेंबाय आंखौबो सादों आरो सिङालाय मादै आं बोरै खिन्थानो लाजिनायबो मोनो खिन्थानोथ' सानो नाथाय मा होनना खिन्थानो आं बेखौ दिनै फन हरगोन र' हरा सानदोंमोन नाथाय हरनानै लिंहरफिनसै आं बेखौ फैनोबो हानाय आं थालालै मादै लानाव थानो हाया आङो आदैया मानो बेफोरबायदि आं बिनि फिसाजो बायदिसो नाथाय बे आंखौ मानो गाज्रि नोजोरै नायो र' आङो अम्बिकिखौ फन खालामनि दानो खालामगोन आङो दख'नाखौ गानस्लायग्रोनि र' थानो हाला मादै लाहानियाव अम्बिकि नों फनखौ मानो रिसिभ खालामाखै ना नोङो फुजा नायनो थांदों रिसिभ खालाम नोङो अम्बिकि नों फैफिननो न'आव आं बेयाव थाला आं हाया आं हाला बेयाव थानो बोरैबा मोनजोब्बाय आंखौ हागौबा निमाहा होबानो जाबाय जमुना आब' आं नोंनि फनखौ मा होननानै रिसिभ खालामनो मा होननानै रायज्लायनो आङो आरो नोंथ' आंखौ सोंहरखागोन माला फैगोन आरो लिंहरखागोन फै होननानै बेनिखायनो आं नोंनि फनखौ रिसिभ खालामला आब' नोंसाथ' गोबां आलासि दङ नोंना असे बिमादैबो दङ आरो नोंसा माथो अबावबा बिमादैनि फिसाजो फिसालाफोर दङनो बिसिनाव थांना थायोबाथ' जायो दादि आइनिया रावबो गैया आं नायाबा आइखौ सोर नायगोन नोङो आंखौ बेफोरबायदि लिंबाय थास्लायस्लाय नोङो नोंसा आनैमोननि न'आव थां नोंनि आनैमोना थैबायबाबोथ' बिसोरनि फिसाला फिसाजोफोर दङना माथो थैनिथारबोनो नों थांना थायोबानो जायो माखौथ' गाज्रि मोनबाय थायो बिसोरखौ न'निफोरजों गाज्रि जाबाबो मोजां जाफिननांगौ मानोना खैफोदनि समाव
रावखौबो मोना न'निफोरखौसो मोनो न'निया हाजारबाबो न'निखा आरो नोंहा असे बिमादैयानो दङ बेथ' थैयाखैना बिनि न'आव थांना थायोबाबो जायो आंखौलाय आरो अबाव मोनबाय थानो ओरैनोबाबो नोङो जमुना आब' सानसे नङा सानसेबाबोथ' आङो ओरैनोबाबो हाबा जाखानांगोन ना नंगौ सानसे समाव नों आंखौ मदद खालामदोंमोन बिदि होननानैथ' आरो आं नोंजों थाबाय थानो हाया दा हमना ला नोंहा रावबो गैयाबासो एसे बेलेग खोथामोन दाथ' नोंहा बिमादै असे दङ बिमादैनि फिसाजो फिसालाफोर दङ बिसिनाव थांना थाहैनांगौ जेबो माबायानो गैया प्रब्लेमानो गैया दा जुदि आङो आइखौ नागारना थाङोना आइखौ सोर नायगोन आइया रावबोआनो गैया सासे फिसाला दं बेबो बुसिन बुनानै खारबायसो दा नोंहा गासैबो दंखायोआनो बिमा बिफाया गैया देनाय थेवब्लाबोथ' नोंहा मोनसे चान्स दङ रिसिभ खालामनोथ' लुगैदोंलै जमुना आब' नाथाय नों आंखौ लिंहरगोन आं मिथिगौ नाथाय आङो मा होनना बुंनो आं थाङा होननाबो बुंनो हानाय नङा नोंनि सिगाङाव आं साहस गैला आब' नोंजों रायज्लायनो सरि दुखु मोनदों आङो नोंनि बागैबो सानो नोंजोंबो आं थाहैनो लुबैयो नाथाय आङो आइखौ नागारना थांनोबो गोसो गैला दानो आइया जमुना आब'नि फन फैनायखौ मिन्थिबा एकदम बोरैबा खालामथारगोन खिन्थानो हाया आङो नङाबा आइया एक रिसिभखौनो खालामनो होनाय नङा माबा फैनो हायै खालामना दोन होनना बुंगोन दानो जेनेबा ब्लक खालामना दोन होननाथ' रोङा देनाय बेखौनो बुंनो नागिरो बेफोरबायदि खालामद्रायनोबो हाया र' एसे बोरैबा जाहैगोन खोथाया फुजा नायनोसो थांनांगौमोनलै माबा गायदेखौ लिंबाय थाङानो बोरायफोरखौनो गानबानो जायो बोरायबाबोथ' बोरायाखैना थांनांगौमोनलै दसे जोंनिथिंजायनि फुजाखौसो बेसेबा मिस खालामदों आङो बेसेबा गिदिर जाखायो एबार थांनाय जायासै दे आरो बेयावनो नायबाय मोस्रोमाबो थाङासै एबारो टिलुआ बेसेबा गाज्रि मोनबाय खोमाहाय जोंफोर थाङैखाय सानैबो थाङासै एबारो दुखुसो मोनबाय दं खोमा बियो जोंफोर थाङैखाय आंबो आरो थांनाय जायासै बेनिखायनोथ' रागा जोंनानै फनखौनो खालामाखै खोमा बियो खबरखौनो लायाखै माथो दाखालै आं थाङा होननायनिफ्रायनो फन खालामाखै बियो गथ'आ दुखुसो मोनबाय खोमाहाय जों थाङैखाय नङाबाथ' बियो फन खालामगौमोन लोखि फुजायाव थांसिगोन दे जोंनिथिंजायथ' लोखि फुजाबो जायो आरो राज फुजाबो जायो दायो फन हरगोन र' आङो गावयाबा नायनो थांगोन थाखै थाङासो जागोन दे खाथियावनो फुजा दङ सानफ्रोमबो थांबाय दं खोमा आरो बा रामोनदाया न'आवसो थांदों ना मायोबा आंबो खबर लानाय जायाखै रामोनदायाबो जुदि न'आव थांदोंबा माथो हारसिंसो जागोन टिलुआ फुजायाव थांगोन नामा होनना बुंदोंमोन माथो थांबासो खोमा बेहाबो आरो न'आव थांनांगौना बेहाबो मालाय बिमा दङ बिनानाव दङ गोसोखाङोना थांखागोन देनाय आङो थांनायखौबो जेबो मोनाखै नाथाय टिलुआ हारसिं जाबाय आरो बेखौसो एसे बोरैबा मोनदों जुदि थांदोंबा ना थाङाखैसोबा खबरबो लानाय जायाखैना फुजाखाय बै फाग्लाखौसो गोसोखांदों बा सानफ्रोमबो फुजा नायखायोमोन दे खैबारबा फुजा नायखांबाय आं बेजों सानैजोंनो बेरायामोन देनाय मोस्रोमबो थायोमोन बिथिंजाय आरो गायरि आगैयाबो फैयोमोन दा जोंफोर न'आव थाबाथाय गायरि आगैयाबो फैनो हागौमोन आंबो आरो न'आव थांनाय जायासैना बिनिखायनो जेबो बुंहरासै बे मोस्रोमनि बिखुनजोआबो मानो फैनो होआथाय फैनो होनांगौ बेसेबा गोबाव जाखाबाय फैयैया आरो बे फाग्ला फोजोंसारा फुजाबा नायदोंना नायाखै आरो मोनदोंना आंखौ बेफोरबायदि खालामनाया सानसे समाव आंखौ फाग्लि खालामनाया टेनसन होनाया दा मोनबायना गावगायानो मस्ला नोंखौ आं मालाबाबो नागारनानै गुबुनजों हाबा जायामोन मिथिबाय फाग्ला नोंनि दायनि थाखाय नोंनि गोरोन्थिनि थाखायसो आं बेफोरबायदि जानांगौ जाबाय नङाबाथ' आं नोंखौ बेसे मोजां मोनखायोमोन दा नोङो थै बोसोरसे गाहाम ब्लक खालामना दोननानै बोसोरसे गाहाम आंखौ दब गारना दोननाया दासो मोनदों साजाखौ थेवब्लाबो रावबो रावनि थाखाय एसेबांबो फाग्ला जानाङा फाग्ला फाग्लि जानाङा एसे सिमा थायो बेनिबो माथो खालामबावनो आरो खाफालाव गैया नालाय बिदिनो आरो जोंनि प्लेनिंफोरा बेलेग भगबानफोरनि प्लेनिङा बेलेग बिसोर मालाय प्लेनिङानो खालामना दोनखायो जों आरो मानसिफोरा ओरैनो बुंबाय थाबा गाख्रबबाय थाबा मा जानो खाफालाव भगबान इसोरफोरा जा लिरना हरगोन बेनो जाखागोन आयै बोरै नुदों मोजां नुदोंना आंखौ नुदोंहाय नुदों बै गांसेखौ मोजांसिन नुदोंमोन आङो बै गांसेखौसो गाननांगौमोन ना दैयै मानो बेफोरबायदि बुङो बे गांसेखौ दिनै गानलांसै ओमफ्राय बे गांसेखौ गाबोन गानलांसै आरोहाय माबा फुजाया दिनैनो जोबगोन नामा
नङा माने बै गांसेखौ मोजांसिन नुदोंमोन आङो बेबो मोजां दे थांदो दे दिनै माने आं एसे सिम्पोलै थांनो गोसो सिम्पोल दख'नाखौनो गानलांसै दिनै ओमफ्राय गाबोन हेभिखौ गानलांसै ओमफ्राय आयै नों थांमारा आरो नों थांबाथाय मोजां जागौमोन ना आदा नोंबो थाङा आरो साब्रैबो जमा थांगौमोन ना आं दिनै थांला दे गाबोनसो थांसै आंबो दिनै थांनोनो गोसो गैया बोथोराबो जेबो गेरेन्टि गैया दानो अखा फैना होगोन मैयाबो एसेबां मोजाङै सान्दुं दुंबाय हराव आरो हाबाय हाब्रु गोजा जागोन हाब्रु गोजाबा आरो आं थांनोनो बायो औलै मानो बोथोरा बेफोरबायदिथाय माबा फुजाखौ मोजाङै नायनोनो होआसै मानसिफोरखौ अखायानो अखा दखानिफोरा खम लस जादों बे औ नंगौथ' र' थेवब्लाबो दिनै हायाखै र' हानायालाय फुंनिफ्रायनो हायाखै मानोना आंहा खाफाल दं आयै बेनिखायनो दिनै खेबसेबो अखा फैयाखै जाबायबा नोंनिया औ जाबायथ' र' आया माथो नोंसोर दाबो ओंखाराखै दानो जागोन आंनिया गस्ला गानबानो जाबाय आंहाथ' जेबो देलायनांगौबो गैया थेवब्लाबो आं नोंखौ ओंखारनानै नेबाय दङ नोंलाय माथो खालामबाय दङमोन लेट्रिनाव थांदोंमोनलै ओमफ्राय दुगैबायबो बेयावनो गोबाव जाबायलै र' आं गस्ला गानैनि 1 मिनिट दसेनो जागोन दे थां दे नोंसोरबो थांहोलांदो आंबो ओंखाम संनोसै आबा आं संगोन दे दिनै नोंलाय बेसे संबाय थानो र' आं संहैनि हागोन दे आं आयै दिनैखिनिखौ संनाङा दे नोङो आंनो संहैनि थाङो होनबालाय आदा आंखौ मोजां नुदोंना आंखौ बिउटिफुल नुदोंना नुनायाथ' नुदों मा नुनायाथ' नुदों ओमफ्राय मा खोथाया एसे बोरैबा जाहैबाय माने दाथ' नोंसोरो बेसेबा खुसि नङा होमबा दिनै बेसेबा बेरायथिंगोनबो नाथाय बिनि थिलु फंबायनि एक्सआ बेसेबा गाबगासिनो खोमा आदा नोंहालाय बेखौ मानो एसेबां टेनसन जायो नों मा जायो बेनिलाय ना बिदा जायो जानाय जायजों खोथा गैयालै थेवब्लाबो एसे बोरैबा मोनो 7 बोसोर मानि बिसोरो ज'नो फुजा नायबाय एबार आरो नों फैनायनिफ्रायनो गैला गावस्राबाय बिसोरनिया मोजां मोननाया दाबा नोंसोरखौ बेसे साव होयो बियो बेनिखायनो एसे बोरैबा मोनो आङो माने नोंनि मोजांनि थाखाय बुंदों दे आरो बेफोरबायदि गोसो बायग्लिनाय मानसिया साव होबा माथो नाङोनो बे खुलि जुगाव बिमा बिफाया साव होबानो नाङा आरो बेलाय सोरो बियो आंखौ जोनोमानो होदों ना मायानो होदों हो आदा नों मानो एसेबां गियोब्रा एसेबां गिनाङा आंथ' मिनिनोसो ओंखारबाय आदा साव होनायखौनो गिबाय आरो नोङो बेबो लैथोस्रिया साव होनायखौनो थिल्लुनि एक्सआ साव होनायखौनो गिबाय आरो थै बेफोरखौ बाद हो आदा नोङो टेनसन लानाङा ओमफ्राय आदा बे थिल्लुआ लैथोस्रिजों रायज्लायो ना मायो बुंनाय रायज्लाया आं रायज्लायनाय खोनाफेरा जेब्लानिफ्राय नोंखौ मोनदोंना बियो बे लैथोस्रिजों रायज्लायनानै थाङा लैथोस्रियासो हरबाय थायोमोन नाथाय दा लैथोस्रियाबो हरला बेबोथ' हरखालायानो औ बिदिबाथ' मोजांसो आदा थिल्लुआ आंनि खोथा लासैलै आदा दानिफ्रायनो आरोथ' हाबा जाखांनायनि उनाव बेसेबा लाखागोन ना नों साव थाव बेफोरखौ सानबाय थानाङा दे आदा मा नों मानो असान्ति खालामबाय थायो मोजांसो मोननांगौ नोङो बुंथ'ला दे आरो अबावबा थिल्लुआ मोनफैगोन मालाबा रायज्लायगोन दे आदा मोजाङै वाव सो बिउटिफुल एसेबां मोजाङै साजायखादों अ माय गड फट' लानो हामसिगोनलै थिल्लु आयु नोंसोरनिथिंजाय एसेबां गिदिर फुजा जायो होनना मिथियामोन आङो बिदिनो जोंनिथिंजाय मार मोजां जाखायो फुजाया आरो बेलेगफोरनिथिंजाय 3 सानब्रै सानबाफोरावनो जोबो जोंनिथिंजाय सप्तासेयाथ' थाखायो मालाबा 8 दिन 9 दिनालागै थायो आयु मानसिफ्राबो लैहोर लैहोर फैगासिनो नायनाय थिल्लु आयु मार मानसि जाखागोन खोमा न' दाथ' आरो टाइम जाबावाखैसो 6थायानो जाथ'वाखै दासो जाहां 6था जायियावनो एसेबां मानसि आगोन होनो हायि बायदि मानसि जागोन दा बेनिखायनो नोंखौ थाबैनो लाबोदों आङो बांद्राय मानसि भिड़बाबो एसे बोरैबा ना औ एबार बांसिन मोजाङै साजायबावदों फुजाया हाबैनोसै बिदिनो लामायावनो थाबाय थानोसै नामा औ आरोथ' गेटखौ नुबोआखैसो गेटआ बेसेबा मोजांखा नों फट' लानो हागोन दे औ नों आंखौ फट' थिखांदे आंहा इन्स्टाग्रामाव होनांगौ दे जागोन दे ओमफ्राय एक्सपो दंना गैया एक्सपो खिन्थु आङो लंपेन्ट गस्ला बायनांगौ जागोन दे नोङो मा लानो लाबानो जाबाय मा जायो जाबानो जाबाय ओमफ्राय जाया जेबो जागोन आङो माबा जागोन बार्गार जागोन रल जागोन ओमफ्राय पास्ता जागोन
आरो उदैयाव जायगा थोयोबा चावमिनबो जाबावगोन ओमफ्राय थांनानै जेबो ओंखाम जाहैखाला नंगौ नामा दे जागोन दे एबारे नोंसा आब'मोना फैया नामा ओहो फैयानो एबारे आंथ' मोजांसो मोनदों आब'मोना फैबाथाय नोंखौ लाबोनोनो मोननाय नङामोन आङो ओरैबायदि खुसि दा आब'मोना फैखाय औ माला आं फैनो मोननाय नङामोन न' आं बिराद लाखिलै नोंसा आब'मोनाथ' बोसोरफ्रोमबो फैयो न' एबारसो फैयासै आंहानो भाग्य दङ बेखौनो बुंनांसिगोन आब'मोना फैबाथायथ' आं नोंखौ लाबोनो हाखानाय नंखायामोन थेवब्लाबो आं नोंखौ लायगौमोन जेनेबा ओमफ्राय नोंखौ दोनहैफिनगौमोन आरो थेवब्लाबो ओरैनोबाबोथ' नों आंखौ हाबा खालामखासिगोन माथो मिथिखागौ बुंदोलै बुंजोबना लादो ओमफ्राय नों आंखौ जेनेबा नोंथ' दा नोंसाबो मोननो खिन्थाखादों नङा होमबा गोदान गार्लफ्रेन्ड गोसथोबाय होननानै थेवब्लाबो आंखौ होननानै खिन्थायाखैना ओहो खिन्थाथ'वाखै खिन्थागोन र' थुदो थु मा फुजायाव फैनायावनो मा रायज्लायगासिनो जोंफोर थुदो हाबलांनोसै ओहाय माबा थु सोरखियाव गाखोगोन दे बा सोरखियाव गाखोनोबो हागोन नोङो दे जागोन दे थौ सानैबो गाखोगोन औ हाखायो आङो थौ